हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट्सआव सोंहरदोंमोन आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 16खौहाय माब्ला होगोन एबा माब्ला लाबोगोन होननानै स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय आरो कनकसा बर' बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट लिरनायाव दिहुनजानाय आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 16खौहाय बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आपल'ड खालामबाय लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 16खौहाय नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना दायो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर बिथांमोना अलरेडि आपल'ड खालामखाबाय आरो भिडिअनि लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिप्शन आरो कमेन्ट बक्सआवबो फिनाव होना दोनगोन लोगोफोर नोंथांमोना बेयावबो थांनानै नायनो हागोन आरो नोंथांमोना जाय आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 16खौहाय नायखांबाय नोंथांमोना नायना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो जाय बिथांमोना दायो फार्स्ट 16खौ नायखांबाय बिथांमोना दायो फार्स्ट 17खौ नायनो थाखाय नेनानै दं जानांगौना लोगोफोर स' लोगोफोर जाय नोंथांमोना आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 17खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना साननैसो नेना थाथ'दो लोगोफोर ओरैनोथ' बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आगोमा रुवाथि बड' सिरियालनि गासै पार्टफोरखौ साननै एबा सानथामनि गेजेरावनो आपल'ड खालामो स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 17खौ नायनो थाखाय नेनानै दं नोंथांमोना साननैसो नेथ'दो लोगोफोर आसा खालामो बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 17खौबो थाबैनो आपल'ड खालामगोन स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो आगोमा रुवाथि बड' सिरियालनि फार्स्ट 16खौ नुवाखै नोंथांमोना बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर बिथांमोना अलरेडि आपल'ड खालामखाबाय आरो लिंकखौ आं बे भिडिअनि डिसक्रिप्शन आरो कमेन्ट बक्सआवबो फिनाव होना दोनगोन लोगोफोर नोंथांमोना बेयावबो थांनानै नायनो हागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं